बुंनो नागिरो सक्तिनि गेजेरजों सासेबो दिनै जेलाव थानाङा, गजोबगोन होननानै बुंदों। रन्जन दैमारि बिथांखौबो माने उदां अखोराङाव फैनानै मोजां खामानि मावनो हागोन बिथांमोना बुंदोंमोन। दिनै बेनोथ' फोरमान ना। दिनै जों नुदों जे नोंथांमोना दिनै रन्जन दैमारिल' नङा, दिनै जायफोर दिनै फ्रि दङ, गोबां एनडिएफनि सेंग्राफ्रा, जों बुंगोन 90%, 95% दिनै एनडिएफनि सेंग्राफ्रा केस गैयै रावबो गैया। फ्राय भाग दिनै हाइनास केस, नन हाइनास केसानो गैया। दा सोंनानै नायहै, नोंथांमोना एनडिएफनि सेंग्राफोरनाव सोंनानै नायहै, दिनैसिमबो एनडिएफनि सेंग्राफोरनियाव कर्टनिफ्राय नटिस फैबाय थादों हियारिं जानो थाखाय। 17 बोसोराव बिथांमोना बिपिएफआ मा मावखो, बे खोथाखौ बिथांमोना सोंबाय थायो। आरो बे 17 बोसोराव मा मावखो होननायखौ बिथांमोना लाजिनांसिगौ सोंनो। बिपिएफआ दिनै 17 बोसोराव मा मावदों होननायनि सायाव बिथांमोना लाजिनांगौ। आरो नङा, दाथ' जोङो ससियेल मिडियाआव नुबाय थादों, बिथांमोननि मोनफ्रोमबो मिटिङाव जों नुदों जे बिथांमोना जे गावसोर सारेन्डार जानानै जे गभर्नमेन्ट सालायदों। दिनै नोंथांमोना नोजोर होबानो जाबाय, बिजेपिया मा बुंदों? बिजेपिया इउपिपिएलखौ बारा इम्परटेन्ट खालायाखै। मोनसे खोथाया जाहैदों, बे राजु नार्जारि, इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि, बिथाङा जि खोथाखौ बुंदों, मोनसे जोंनि गेजेराव माने मानसिफोरखौ बिथांमोना नंखाय आरो जिबायदि मेसेज होनो नागिरदों, बे बुस्थुआ गावसोर गावसोरनो फोरमान खालायदों। आरो जोङो नुदों बिथाङा मा बुंनो नागिरदों आरो मारै फोरमायनो नागिरदों, जों बारा स्पस्त नङा। अब्लाबो जों बिथांनि बुंनायनि बाथ्रा जों बुंनो हादों। 17 बोसोराव बिथांमोना बिपिएफआ मा मावखो, बे खोथाखौ बिथांमोना सोंबाय थायो। आरो बे 17 बोसोराव मा मावखो होननायखौ बिथांमोना लाजिनांसिगौ सोंनो। बिपिएफआ दिनै 17 बोसोराव मा मावदों होननायनि सायाव बिथांमोना लाजिनांगौ। आरो बिथांमोना बबे जायगायाव थानानै दिनै बिटिसिखौ सालायबाय थादों? बिथांमोना दिनै गोदानै तामुलपुर डिस्ट्रिक्ट जानायजों जोंहा बिटिसिआव गासै मोनबा जिल्ला जाबाय। बिथांमोना डिसिखौ जे गावनि आखायाव लानानै सालायनो हादों होननानै बुंदों, बबेखौ हादों बिथांमोना? दिनै जोङो सासे एमसिएलए जेरैबायदि रेसपन्स मोननांगौ, रायजोनि समायसाफोरखौ लानानै जों जेब्ला खोथाफोरखौ बुंहैयो, बिथांमोना गुरुत्थ' होआ आरो गुरुत्थ' होआ। जायनि बेलायाव दिनै बिटिसिनि माखासे खामानि दामानिखौ लानानै दिनै बिथांमोना मनिटरिं खालायनायनि खोथा बुंदों, सुपारभाइस खालायनायनि खोथा बुंदों। दिनै बिथांमोना एक्सुवेलि गावसोर हसाखै डिसिखौ कन्ट्रलाव लाखिनो हामारदों नामा? बे आं बुंनाय खोथा नङा। जायफोर बिटिसिआव सेक्रेटारिफोर दङ, जायफोर बिटिसिआव अफिसार्सफोर दङ, जायफोर डिस्ट्रिक्ट लेभेलाव दिनै अफिसारफोर दं, बिथांमोनानो बुंदों, सिगांनि बिटिसि दिनाव बिथांमोना जि धरनाव मोजाङै खामानि मावनो हायोमोन, माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौनो बुं, माखासे अफिसियेलि खामानियानो बुं, गासिबो दिनै बिथांमोना उल्थाहै डिसिनियाव थांनो गोनां जादों। दा नुदों, डिसिया दिनै कनस्टिटिउसनेलि बिथांमोननो माला नटिफिकेसन, बिथांमोना माला नटिफिकेसन दिखोनानै दिनै बिटिसिनि सिङाव दिनै कन्ट्रलाव दं होननानै बिथांमोना बुंनो हाबाय थागोन? सोरखौ बिथांमोना माने थगायना दोननो नागिरदों? बिसोर नोजोर ना। नंखायनो जों नुदों, बिथांमोना गावसोरनो आन्दायदों, रायजो राजाखौ दिनै आन्दायहोनो नागिरदों कमप्लिटलि। बिथांमोननि नैबे 3 बोसोर बिथांमोना बारबाय, दा 4 बोसोराव आगान होबाय। बे बिथांमोना फेइलर, बिथांमोना जेबो मावनो हायाखै। आरो बे बिटिआर सुक्तियाव फैनाय दफाफोरखौ बिथांमोना जेरैबायदि मावफुंनांगौमोन, मावफुंनो हायाखै। नंखायनो आं खावलायदों, जिथु नोंथांमोना जि खोथा होदों, जि बुंदों, बेखौ 17 बोसोरनि खोथाखौ बुंबाय थायालासिनो नोंथांमोना जि खामानि मावनो थाखाय दिनै आखायाव लादों, दिनै माने बिटिआरनि सुक्तिखौ मोनफा मोनफा दफाफोरखौ नोंथांमोना रुपायन खालामनानै देखाय, अब्लासो मानसिफ्रा गनायगोन। खोथा बुंनायजों नङा। डिसिखौ नोंथांमोना आखायाव लानो हादों होननानै बुंदों, बबे जुक्तिजों, माला नटिफिकेसन दिहुननानै नोंथांमोना लानो हाखो, बेखौ जों नोजोर होगोन। ना नोंथांमोना बुंबाय थादों 16था डिपार्टमेन्टखौ, दिनै जों बुंबाय थादों जे आसाम सरकारा दिनै डिसिनि जुगिदि बेखौ माने कन्ट्रल खालायदों। 16थाखौल' मानो होदों? नोंथांमोना जुदि 16थाखौ होआलासिनो जोंनि बिटिसिआव बेसेबां ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै दिनै बिटिसिआव हरदोंमोन, बे ट्रेन्सफार साबजेक्टखौ दिनै माने 16थाखौल' दिनै बासि बासि डिसिनो दिनै माने गथायदों? बे गिदिर खोथा ना। नंखायनो दिनै बुंदों, डिसिखौ नोंथांमोना कन्ट्रल खालामनो हादोंना डिसिजों नोंथांमोना कन्ट्रल खालायजादों? आंनि नोजोरावथ' डिसिजोंसो नोंथांमोना कन्ट्रल खालायजादों। मानोना दिनै जों मोनफ्रोमबो खामानिखौ जों नुदों, डिसिनि जुगिदि नोंथांमोना मावनो थांनायाव गल जागासिनो दङ। जोंनि नोजोराव स्पस्त', रायजो राजाफोरनि नोजोराव स्पस्त'। जायफोर दिनै बिउर'क्रेसिफोर, बिथांमोना बुंदों, जोंनि गोहो, जोंनि खेमथा, सिक्स सिडुलनि जिथु सेल्फ अट'नमिया दिनै नोंथांमोना जे नस्थ' खालायबाय, रोखा। आरो बेथ' बिराद दुखुनांथावना बाथ्रा। बिथांमोना दिनै बुंनो नागिरो, सक्तिनि गेजेरजों सासेबो दिनै जेलाव थानाङा, गजोबगोन होननानै बुंदों। रन्जन दैमारि बिथांखौबो माने उदां अखोराङाव फैनानै मोजां खामानि मावनो हागोन बिथांमोना बुंदोंमोन। दिनै बेनोथ' फोरमान ना। दिनै सुक्ति जानाया खै बोसोर जाखो? सुक्ति जानाया दिनै 4 बोसोर जाबाय, 2020आवनो जादों। अब्ला नोंथांमोना नोजोर होदो, बिथांमोना थगायदों। ना बिथांमोना थगायाखै? दिनै रन्जन दैमारिल' नङा, बेजों लोगोसे गोबां एनडिएफनि सेंग्राफ्रा दिनै एनआइए नांनानै दिनै बिथांमोना फास्ट ट्रेक कर्टआव दिनै बिथांमोना फासिना दंबाय थायो। आरो जिबायदि धरनाव बिथांमोनखौ दिनै माने साजा होनो नागिरदों, बिराद दुखुनांथावना। नंखायनो जोङो बिथांमोनखौ बुंदों, नोंथांमोना हसाके जुदि रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर दिनै एनडिएफनि सेंग्राफोर दिनै जेलाव दङ, बिथांमोनखौ बख'नायनि मोनसे इनिसियेटिभ लादों ना लायाखै? जोंहाथ' सन्देह जादों। जोङो एसेम्ब्लिनि जुगिदि सोंदों, जों बुंदों, दिनै एनडिएफनि सेंग्राफोरखौ दिनै नोंथांमोना गोसो जानानै बुंफ्लायो ना उनाव हसाके दिनै मावनो रोङै बा मावनो हायिनि थाखाय नोंथांमोना बेखौ बुंमारदों? दिनै जों नुदों जे नोंथांमोना दिनै रन्जन दैमारिल' नङा, दिनै जायफोर दिनै फ्रि दङ, गोबां एनडिएफनि सेंग्राफ्रा, जों बुंगोन 90%, 95% दिनै एनडिएफनि सेंग्राफ्रा केस गैयै रावबो गैया। फ्राय भाग दिनै हाइनास केस, नन हाइनास केसानो गैया। अब्ला नोंथांमोना जुदि हाइनास आरो नन हाइनासखौ जुदि माने बिसार खालायोब्ला, मोननै पार्टआव जुदि बोखावनानै नायोब्ला, एनडिएफनि सेंग्राफ्रा रावबोथ' माने नन हाइनास गैया, गासैबो हाइनास गोजा। अब्लाथ' रावबो बारग'नाय नङा। नंखायनो दिनै नोंथांमोना जि खोथा बुंदों, बे गासैबो मिसा खोथा। सोंनानै नायहै, नोंथांमोना एनडिएफनि सेंग्राफोरनाव सोंनानै नायहै, दिनैसिमबो एनडिएफनि सेंग्राफोरनियाव कर्टनिफ्राय नटिस फैबाय थादों हियारिं जानो थाखाय। दा सम आरो बिथांमोना दिनै टाइमखौ नायनानै, दिनै गावनि समखौ गारनानैब्लाबो, दिनै कर्टआव गावनि थाखा फैसा गारनानैबो दिनै बिथांमोना कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जादों। अब्ला बे सुक्तिजों नोंथांमोना मा फोरमायनो नागिरदों? नंखायनो जों बारे बारे बुंबाय थादों, नोंथांमोना प्रत्येक मिथिङाव बुङो जे एनडिएफनि सेंग्राफोरखौ दिनै रावबो माने फ्रि जाबाय, सान्थि जाबाय, गोजोन फैबाय होननानै। जों सान्थि आरो गोजोननि बिरुदि नङा। सान्थि आरो गोजोनखौ गोरोबनानै दिनै एनडिएफफ्रा सुक्ति खालायदों। खिन्थु दिनै सान्थि आरो गोजोननि नामाव दिनै गासिबो जुदि कर्टआव जुदि हाजिर जाहैबाय थानो गोनां जायोब्ला, जेलाव जुदि थानानै दिनै गावनि गथ' गथायजों जुदि गोजानाव थानो गोनां जायोब्ला, एनडिएफनि सेंग्राफ्रा दिनै गासिबो हाजिरा मुजिरा मावनानै, दिनै लेबार मावनानै, न' बां गारनानै दिनै मुम्बाइ, दिनै नोङो चेन्नाइ, बेंगलराव जुदि हाजिरा मावना थानांगौ जायोब्ला, दिनै नोंथांमोना बे सुक्तिनि गेजेरजों जायफोर दिनै बेहाय दङ, नोंथांमोनाल' आरो आलो गोजोन रायजो जाबाथ' जानाय नङाना। नंखायनो जों नुदों, नोंथांमोना जि बाथ्राखौ बुंदों, गासिबो थगायजोबनाय, बे समाव बेरखांगोन। नंखायनो जोंनि नोजोराव नोंथांमोनखौ जों खावलायदों, सरखारखौ नोंथांमोननि मोजां खुंजानायखौ जों लुगैदों। नोंथांमोनखौ पावार लानानै दिनै जों बिटिसिखौ सालायजानो लुगैदों। खिन्थु जोंनि नोजोराव नोंथांमोना जे बिटिसिनि खेमथा गोहोखौ सोरनिबा आखायाव गथायनानै गावसोर सारेन्डार जानानै गभर्नमेन्ट सालायबाय थानायखौसो जों नुदों। आरो नङा, दाथ' जोङो ससियेल मिडियाआव नुबाय थादों, बिथांमोननि मोनफ्रोमबो मिटिङाव जों नुदों जे बिथांमोना जे गावसोर सारेन्डार जानानै जे गभर्नमेन्ट सालायदों। दिनै नोंथांमोना नोजोर होबानो जाबाय, बिजेपिया मा बुंदों? बिजेपिया इउपिपिएलखौ बारा इम्परटेन्ट खालायाखै। खिन्थु बिजेपिया दिनै गावसोर निजा बबिया गावसिनि सिम्बलाव गेलेनानै दिनै सेन्ट्रेलाव बिथांमोना सरखार दानायनि सिन्था खालायबाय थादों आरो बेखौनो लानानै दिनै बिथांमोना बुंबाय थादों। खिन्थु दिनै इउपिपिएला मा खालायदों? बिथांमोनजों हान्थु खरायनानै सिथाबनानै दिनै खामानि मावनो नागिरदों। नंखायनो दिनै बिजेपिया इउपिपिएलखौ।